Hello friends, बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो रायजो राजाफ्रा बयबो मोजां दङ। दा मोनसे लेटेस्ट आपडेट जे बेनो जाबाय सेन्सास खालामनाया दिनै लास्ट डेट एबा सेल्फ सेन्सास एबा गावनो खालामनाया दिनै लास्ट डेट आरो बिनिफ्राय नोंथांमोनाव फैसिगोन न'खर हाबनो बेनो जाबाय गाबोननिफ्राय आरो जेब्ला हाबफैयो अब्ला नोंथांमोना जेनेखि एनुमेरेटर्स होनना बुंनाय जायोबा बिथांमोन सार्भे खालामग्रा बा सेन्सास खालामग्रा बिथांमोनखौ जों माब्रै सिनायथि लानो हागोन बा जों सिनाखि माने लानो हागोन बा जों बोरै सिनायगोन बिनि सायाव सांग्रांथि भिडिअ नोंथांमोना बाव मोननो हादों। बेखायनो भिडिअखौ हानायसेबां नायजोब बयनोबो शेयार खालाम जाहाथे बयबो प्रब्लेम जाया एबा नोंथांमोना जेनेखि दानि जुगावथ' मिथिखागौ गुबुन मानसि हाबफैयो जेराव माखासे फ्रड थायो बे चान्सखौ लानो हागौ आरो अके स' बेखायनो बे भिडिअआ जोबोर सांग्रांथि भिडिअ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे प्रब्लेमाव गोग्लैया। दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव। दा जों फैबाय सेन्सास खालामग्रा पर्टेलाव जे जोङो सेल्फ सेन्सास बा सेल्फ एनुमेरेशन खालामना लानो हादोंमोन। दा बे जाबाय मोनसे जास्ट हाउस लिस्टिं बे मोनसे हाउस लिस्टिं जों खालामना लाबाय आरो बे जोंना दा सेल्फ सेन्सास खालामनाया फाइनालि अफिसाव एप्रुभ जायाखै। जेनेखि सेन्सास खालामग्रा दायथ' मोनदों बिथांमोना फैनानैसो एप्रुभखौ खालामगोन। दा बे एप्रुभ खालामनो थाखायनो नों जेब्ला सेल्फ सेन्सास खालामदोंमोन मोनसे आइडि मोनदोंमोन बे आइडिखौ नोंथांमोना होनांगोन होमबासो लगइन खालामनानै सेन्सासखौ खालामनो हागोन जाय मबाइल नाम्बाराव लिंकआ दङ। जुदि नोंथांमोना गोदान खालामनो गोसो दङबा गुबुन फन नाम्बार होनानै खालामनो हायो। नाथाय दा जोंनि बाथ्रा जाबाय जोंहा सेल्फ सेन्सास खालामनाया दिनै 16 आगस्टआ लास्ट डेट। दा खायसे खालामबाय खायसे खालामासै अलमस्ट 80% खालामबाय जानांगौ। जुदि 20%आ खालामाखैबा मा अपसन दङ बा प्रब्लेम जागोन नामा? दा फार्स्टआवनो क्लेरिफिकेसन जेबो प्रब्लेम गैया। जुदि नोङो सेल्फ सेन्सास खालामाखैबा जेबो प्रब्लेम गैया मानोना 17 आगस्ट एबा गाबोननिफ्रायनो गामि हाबसिगोन एनुमेरेटर्सफ्रा हाबसिगोन एबा सेन्सास खालामग्राफ्रा हाबसिगोन। जास्ट नोंथांमोना न'आव थाबानो जाबाय। बिनिफ्राय जि आइडि बा हमना ला डाटा होनांगौ दङ नोंथांमोना होबानो जाबाय बा खोन्थाबानो जाबाय डाटाखौ होमबासो बिथांमोना फिलआप खालामनो हागोन। सेन्सास खालामग्रा हाबसिगोन एबा एनुमेरेटर्सफ्रा हाबसिगोन अब्ला जों माबोरै सिनायगोन बेसो गुबै कन्टेन्ट दिनैनि थाखाय। मानोना बेफोरबायदि माखासेखौ खायसे गाज्रि मानसिफोरा चान्स लायो जेराव नोंनिफ्राय गोबां रां बा हमना ला गुबुन माने लांनो हागौ। दा बेखौ जोङो सिनायनो थाखाय जिनेखि एनुमेरेटर्सफोर दङ बिथांमोना मोनसे एपइन्टमेन्ट लेटार थागोन अथरिटि लेटार थायो बेनिफ्राय आई कार्ड थागोन बेनिफ्राय बिथांमोना माखासे सापर्टिं डकुमेन्ट्सआ थागोन। बेखौ जोङो सोंनांगोन जे नोंथाङा बबेनिफ्राय फैदों अके स' अब्लानो बिथांमोना गावसोरनि जिनेखि लेटार बा एपइन्टमेन्ट लेटार बा अथरिटि लेटार एबा आई कार्ड बिथांमोना स' खालामगोन अब्ला नोंथांमोना सेन्सासखौ खालामनो एलाउ होबानो जाबाय। जुदि आई कार्डफोर बा जुदि प्रुफ होनो हायाबा नोंथांमोना जेब्लायबो एलाउ खालामनाङा न'आव हाबनो अके। बेखायनो नोंथांमोना बेखौ गाबोन जाहाथे थाल लायो। आरो खायसेया मिस्टेक जादों जेरै हमना ला मेम्बार्सआव हमना ला 6 दङमोन बेहाय 5 होफ्लांबाय बा हयथ' 7 होफ्लांबाय जेबो नङा बिथांमोना एडिट खालामनो हागोन। मात्र जोंनि आइडिखौल' जेनेखि सेल्फ सेन्सास खालामदोंमोन ना बे आइडिखौ होनांगौ अके एन्ड फन नाम्बाराव अटिपि थांगोन अटिपिखौहाय होनाय लोगो लोगोनो जों माने मोननो हागोन आरो। दा बिनिफ्राय दिनै खालामनोबा लास्ट डेट खालामबावनोबा नैबे सेलेक्ट स्टेटआव क्लिक खालामनानै जेरै जों आसामाव होबाय आरो आसामाव होनाय लोगो लोगो अके थुदो देन अके थुनाय लोगो लोगो हेड अफ दि हाउस हल्ड जेनेखि सबसे देरसिन थायो बा न'खर सालायग्रा हौवा जा हिन्जाव जा बेनो जागोन। जुदा जाबायबा नोंथाङानो जागोन हौवा हिन्जाव दङबा एन्ड जिमेलखौ होदो जिमेल गैयाबा अपसनेल होबाबो जायो होबाबो जाया बा जायो जिखुनु जाया मेटार नङा बियो। देन मबाइल नाम्बार अके खिन्थु फन नाम्बारा एक्टिभ फन नाम्बारखौ नांथारगोन माने बाव अटिपि थांगोन। खेबसा क'डआ जायाखै ना गोबां प्रब्लेम फैदों। खेबसा क'ड जायाबा बेखौ बारे ट्राइ खालामनांगौ होमबानो जागोन। बेनिफ्राय गेट अटिपिआव होनांगौ। खेबसा क'ड जायाबा बेखौ खनसे होनायनानै बेखौ गेट अटिपि थुबानो माने बियो इनभेलिड जायोबाथाय हारसिंनो गोदान खेबसा क'डआ रिजाफिनो ओमफ्राय होनांगौ अब्लानो माने जायो आरो अके। दा बेनो आरो नोंथांमोना मिथिबाय। जुदि सेल्फ सेन्सास खालामनाय भिडिअ नायनोब्ला डिसक्रिपसनाव दङ गासैबो खालामजोबखाबाय। दिनै सानडे बेखायनो आं माने गासैबो डिटेल्सखौ होदों आरो जाहाथे गाबोननिफ्राय गामि हाबोबा नोंथांमोननि मावनांगौ खामानिया आई कार्डफोरखौ चेक खालाम जे बिथांमोना थारैनो अफिसनिफ्राय फैदोंना फैयाखै। आरो दा लास्टआव मोनसे बाथ्राबाव आं माने ससियेल मिडिया नुदों कि माने सेन्सास खालामनायनि नामावहाय माने आई कार्ड खालामनांगौ बा स्मार्ट कार्ड खालामनांगौ होननानै बे गासैबो टटेलि नंखाय। स्मार्ट कार्ड खालामनाङा आरो बिनि नामाव रां लादोंबा थाबैनो
लकेल पुलिसनि इनफर्म खालाम एरेस्ट खालामगोन जेल जागोन दा रावबो बिदि आई कार्ड बा स्मार्ट कार्ड खालामनांगौनि गोनांथि गैया दा जेबो जाथ'वाखै बिदि अर्डार फैथ'वाखै जेब्ला जायो बे उननि बाथ्रा नाथाय बेबादि स्मार्ट कार्ड खालामनांगौनि दा जेबो गाइडलाइन्स गैया दा बेनो बेखौ जाहाथे नोंथांमोना बुजिबाय सांग्रांथि भिडिअ जाहाथे बेफोरबादि रावबो प्रब्लेमाव गोग्लैया बा नोंथांमोना जेबो खैफोद जाया बेखायनो बे भिडिअ गोनांथार हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो जोंनि रायजो राजाफ्रा गामि ओनसोला मोनथिनो हायो दानिया भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव साबस्क्राइब खालामना ला फैबाय थानाय समाव आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन